Hello everyone, बयनिसिमबो रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। बेनिफ्राय दिनैहाय आङो आंनि ब्लाउज सुथाबनायखौनो नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों आरो माने आङो बैसागुनि कास्टमारनि आङो निजाहाय डिजाइन खालामनानै सुवाखै। कास्टमारा बैसागुनि सिगां जाखिनि सुनो होदो आथाथ' लांफैबायानो, इनिफ्राय दा जाखिनि दङ आंनियाव लांफैथ'यो बेखिनिखौनो दिन्थिनानै होनो नागिरदों आरो आङो भिडिअआव आं जाखिनि ब्लाउज सुदों आरो ना। थ' कास्टमारनि मथे सुदो आरो ना, आंनि मथे सुवाखै। बे गांसे आरो हाफ स्लिभ नै लाइटआनो मोदानद्रायदों आंनिया। भिडिअ लादोलै आङो भिडिअ लादो ब्लाउज सुनायनि। दे बुंबाय दा मानसि थाबा लाजियोलै आङो। जि लाबोदो नामा? बे गांसे गरमनि आरो हाफ स्लिभ, गरमनिसो ना बैसागुनिसो मिथिला आङो। बे गांसे, बेनिफ्राय आरो दंबावो नैयो बेबो आरो जे सिम्पोल बेबो। बेनिफ्राय स्लिभआव नाहरबावदोसो आंखौसो। स्लिभआव नै एसेमान पुफ गोनां इयो सिम्पोल ब्लाउज। बे बेक साइडनि नैबे फ्रन्ट साइडनि आरो बांसिनानो सिम्पोल सुनो होफैयो। डिजाइन गोनांखौनो देखायनो हाया माथो आं नोंथांमोननो। 40 साइजआनो बेबो। बे गांनै थांबाय, बिनिफ्राय नैबेबो 40नि एसे देरसिनबावसो आरोना साइजआ। नैबे रेड कालारनि बेबो आखाइयाव एसेमान पुफ गोनां आरो नै खब्बां गोनां सिम्पोल आरो बेबो। बे फ्रन्ट साइडनि आरो नैबे बेक साइडनि गिदिरथार आंनावथ' जाखाया इयो। 40नि गेदेरबावसो, 43आनो जागोनदां, 43 मोनखोना। बेनिफ्राय नैबेबो बे 36 साइजनि। बे स्लिभआ बेबो एसे डिजाइन गोनां आरोना, नैबेफोरबायदि स्लिभआव नायनो हायो खाथियाव एसेमान मनि गरसे होनानै होनाय। फ्रन्ट साइडनि आरो नैबे बेक साइडनि। बे थांबाय गांसे, आरो दंबावो रेड कालारनिया गैला आरोना, गांथामसो सुनो होदोंमोन रेड कालारनि, इनिफ्राय लांबोजोब्बाय। बेबो दानिनि बायदि हाफ स्लिभ दानि दिन्थिदोंमोन दि गांसे, बेबो बेफोरबायदिनो आरोना सासे मानसिनिनो बेयो। नै हाफ स्लिभ बेबो गरमाव गाननाय जां। केमेरायाव कालारखौ एसे बेलेग नुयो नै आंनाव। केमेरायानो फुरला जालाय स्रां जालाय जायोना, बिखुं खोबनाय आरो बेबो 40 साइजआनो हाफ स्लिभ। एन्ड दंबावो आरो नैबे पिंक कालारनि। आथुर क्लास बन्द खालामनानै सुनानै दिहुनजोब्बाय आं बेखिनिखौ। गाबोनथ' आरो बैसागोनि 1 तारिख जाहैबायानो, दिनै मोसौ थुखैनायमोन। माबोरै नुदो? बेबो पिंक, बांसिनानो सिम्पोल आरोना, बांसिनानो सिम्पोल सुनो होयो मानसिफ्रा। बे गांसे, बेनिफ्राय लास्ट गांनै दंबावो। नैबे गांसेबाव आरोना बक्सिया कालारनि। दख'नानिसो बेयो, सारिनिफोर बायदिसो नुयो, फिस्ला गानि नालाय। बे 34 साइजनि आरोना, भिडिअ लाबाथाय जि गिदिर नुयो ब्लाउजखौ। 34 साइजनि। बेनिफ्राय दंबावो गांनैयानो दंबावो, सरि बावदों आङो। नैबे गांसेबाव आरोना, बे ग्रीन कालार, बेबो 36 साइजआनो। ग्रीन दख'ना बिदनजों गाननो हामसोदो, गोमो नै फारावबो गोमो दंना। केमेरायाव एसे नै इदि काराखौनो बायना नुना होयो। फ्रन्ट साइड आरो नैबे बेक साइड। बेनिफ्राय लास्ट गांसे दंबावो आरो लास्ट गांसे दिन्थिना होबावनोसै आं। लास्ट गांसेया ब्लेक कालारनि, सिया गोलैथारसिगौमोन। ब्लेक कालारनिया बे गांसे, गासिबो सिम्पोलानो आरोना, बेवहाय जेबो खानाय होआखै। नै खुगा गना दं। जि हामथोन आथुर सुनानै दिहुनजोब्बाय आं। दा लांफैयोना लांफैया, बेलासि जाबायानो, सोरबा लांफैनो होनदोंमोन आरो दिनै। गाबोनथ' 1 तारिख नालाय बैसागोनि बन्द दोननोसै। माबायदि नुदो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आं सुनाय ब्लाउजफोरखौ। थ' सोरबाफोर डिजाइन गोनां सुनो होफैयोब्लाबो सुनानै हरगोन आरोना आङो।
कास्टमारा जाखिनि सुनो होदोंमोन बेखिनिखौनो सुनानै दिहुनबाय आङो आरो मा होनो रेड कालारनिया गांथामसो दंमोन लांबोबाय आरो माबोरै नुदों आंनि ब्लाउस सुनायखौ कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय थ' भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय